जोङो दायो मोसानाय प्रेक्टिस खालामनो नागिरदों। ओमफ्राय प्रेक्टिस खालामनाया माबानि थाखाय तामुलपुराव भारत हादरनि मानगोनां रामनाथ कबिन बिथां फैगोन। ओमफ्राय बेहायनो जोंना प्रग्राम दङ। जों बेनि थाखायनो प्रेक्टिस खालामदों। प्रेसिडेन्ट दा नैबे दङ बड'लेण्ड कालचार सेन्टारनि गायसनगिरि बिथां बारलांफा नार्जारि सार, जोंनिनो नैबेनो बिथाङा बारलांफा सार जोंखौ फोरोंनाया बेनो जोंनि गुरु। ओमफ्राय दा ओरैहाय दङ ओमफ्राय आंनि बिदा, बेबो एकदम गोदोनिफ्रायनो बिराद गोबाव जाबाय बे ओंखारबोनाया। दिनैसिम 15 बोसोरसो जाबायदां। मस्ट सिनियर आर्टिस्ट खाम दामो, बिथाङा सेरजाबो दामो, उरायदाव ब्रह्म। ओमफ्राय दं दा फोरोंग्रा, मोसानाय फोरोंग्रा बिथां निला नार्जारि। बेबो एकदम बे बारलांफा सारा जेब्ला गायसनजेनदों बेनिफ्रायनो बिसोरो बे बड'लेण्ड कालचार सेन्टाराव मोसानाय फोरोङो, मेथाइ खनो। बिथाङा सासे राफोद मोसानाय फोरोंगिरि। बिथांनि मुङानो जाबाय निला नार्जारि। बिथाङाबो सासे राफोद मोसानाय फोरोंगिरि। ओमफ्राय नैबे दं उफबाला मोसाहारि मेदाम। बेबो सिगांनिफ्रायनो बड'लेण्ड कालचार सेन्टाराव गोदोनिफ्रायनो फोरोंगिरि हिसाबै मोसानाय फोरोङो आरो गानबो खनो। आरो बिथांमोननि नाजानायजोंनो दा दिनैसिम नैबे बड'लेण्ड कालचार सेन्टारा दा गोजौ मुं मोनबोदों आरो बयजोंबो मिथिसारबो जादों। दानिया नोंथांमोना प्रेक्टिसखौ नायलांदो। आं सिफुं दामसिगोन। Hop! Hablang! 오빠 에세 파서요. 오빠 에세 파서요. 아, 짜든.
तामुलपुर कुसुबिलाव खुंगोन 4 मे खालि खुंगोन बर' साहित्य सभा मिथिङाव मोसाहैनो थाखाय मोसानाय ना गुरनाय मोसानाय तालिम होनाय दे मोजां मोसानो हाथारथों गाबोन प्रग्रामनि थाखाय गाबोन बिर हाबलायनाय मोसानो हाथारथों दे। आं
प्रग्रामखौलाय माबोरै होनो नागिरखो मोजां मोसाथार एकदम बिरहाबलायनाय मोसाथार मोजां जोंना प्रग्रामा साक्सेस जाथारदों बोरै होखाङाबा बोरै सिखारनांगौ जानो जोब्बाय प्रेक्टिसा